जाहाथे रावबो फात्ता मोनै बायदि। थाखा थिंख्लि थाथ'दै। नोंनिफ्राय मोननाय फैसाखौ लानानै दैखरखौ बासायहैनोसै आं, नङाबा मोदायजोआ बहा थानो। थाथ'दै थाखा थिंख्लि। बहा थांनो ओंखारलायखो बे सन्थलाया? माथो आंनो जेबो खोन्थालाङासै। आयौ मा बेलाय? मा बेलाय? माराम राम मा बुस्थु बेलाय? माथो सुवाखैबो। बे सन्थलाया मा मा लाबोनानै दोनफैयो न' सिङाव? सोहैनि र'। ओइ सोमसि, आं फैबाय दै। जागोन दे। आरो सोरबाफोर फैयोबा आंखौ गैया होननानै खोन्थाबानो जाबाय दै। जागोन दे। मा बुस्थु लाबोनानै दोनफैखो बियो? सोहैनोसै आं। हेलौ प्रेसिडेन्ट नोंथां, आं फैसाखौ लानानै थांगासिनो दङ दै प्रेसिडेन्ट नोंथां। अन्नानै बमब्रमाखौ दैखरखौ जावखुनो होनाङा दे। जागोन दे जागोन, आं थाबैनो सहैगासिनो। बे फैसाजोंनो दैखराव जेसेबां हा नांनानै दं गासिखौबो बायना लानोसै आं। नङाबा मोदायजोआ थानो थाखाय जायगा मोननाय नङाना। आरो आंनि न'आव दैखर जावनानै दोनफैनोबो मोदायजोआ थानाय नङाना। बेनिखायनो मोदायजोनि न'खौ थाबैनो बासायहैनोसै आं। हे गसाइ, जेरैखि जायाबाबो मोदायजोनि न'खौ बासायथारनांगौ। आच्छा बुंलाय प्रेसिडेन्ट नोंथां, आं मानो दैखरखौ जावखुनो मोना? आरो नोंथांमोना नुदोंना नुवाखै? दैखरा लामानि जिङावनो दङ। सोरबा गथ'फोरा गोग्लैनानै थाबा, सोरबा जुमाय लोंनाय बोराय बुरिफोरा फेथेंनानै थैबा सोरनि दाय जागोन बेफोर? ओरैनोबाबो बे लामा सेराव थानाय दैखरखौलाय मानो नांगौ जोंनो? मानो? मा नोंथांमोना बे दैखरखौ लामा जिङाव थानायखौ उसुबिदा नुवाखै नामा? अब्लाबो नोंथाङा दैखरखौ जावखुथ'नो नाङा। मानि थाखाय? बे दैखरा गोदो गोदायनि ब्रिटिश मुगानि दिननिफ्रायनो दङ, बेनिखायनो बे दैखरखौ जावखुनो मोना। ब्रिटिश मुगानिफ्राय थाखो ना राजा रानिनि दिननिफ्रायनो थाखो आं जेबो मिथिया, नाथाय बे दैखरा जोबोद उसुबिदायाव होगोन मानसिफोरखौ। गथ'फोरा बेवहायनो गेलेफैबाय थायो। गथ'फोरनि सेफटिखौ लोब्बा लाखिनानैसो आं बे दैखरखौ जावखुनो नागिरदों। र' थेवबो नोंथाङा दानो दैखरखौ जावखुथ'नो नाङा। मानि थाखाय बेखौल' बुंदो। र' सासे मानसि फैगासिनो दं, नोंथाङा नुगोन। माबा लिंहर, सोर फैनो नागिरदों? आं नेबाय थानो हाला। नोंथां, सन्थलाखौ माबार फन खालाम। आं दासो फन खालामगासिनो दंमोन, फैगासिनो दं होननानै बुंदों। थाब फैबा हामसिगौमोन। नुबायना बमब्रमाया माबायदि आथुर जागासिनो दं दैखरखौ जावखुनो थाखाय। जायखिजाया जों सन्थलानि फैसाखौ लानानै सन्थलानि आखायाव होनानै गालांनोसै। सन्थलाया मा खालामो खालामथोंसै बे दैखरखौ। बोरैलाय माथो दाबो सफैया? सोर फैनो गोनांमोन? र' 5 मिनिट सफैसिगोन। दिनै एमएलएआनो फैयाथों मानो, बा मन्थ्रि गिदिर गिदिरानो फैयाथों मानो, थेवबो नैबे दैखरखौ जावखुनानैसो गारगोन आं। प्रेसिडेन्ट नोंथां, आं फैसाखौ लाबोबायमोन। अन्नानै दैखरखौ जावखुनो नांला। हरदो फैसाया। आं फैसाखौ होथ'नो हानाय नङा। बमब्रमाखौ बादा हो दैखरखौ दाजाव होननानै। नों जेबो सिन्था खालामनाङा, खालि फैसाखौल' हरग्रोदो। मा खुसुर मुसुरलाय? आरो सन्थला दस्ति, मालै बे? बियो? बाप्रे, मा एसे बुरजा फैसालै सन्थला? दस्ति, बे फैसाजोंनो नैबे दैखरनि गासैबो थानाय हाखौ बायनो नागिरदों आं। हा? दे सन्थला, फैसाखौल' हरदो। आं फैसाखौ होग्रा, दैखरखौ जावखुआब्लासो होगोन आं। बाप्रे, दैखरखौनो बायखांनो फैबाय नामालै दस्ति? दस्ति, दैखरखौनो बायखांनो फैबाय आं। नाथाय बे हायाथ' रायजोफोरनिसो ना? नों रायजोनि हाखौ बोरै बायखांनांगौ जाखो दस्ति? आंनो खालि हाखौ मोनबानो जाबायलै दस्ति, आंनो जेबो नांला। रायजोनि हाखौलाय बोरै मोननांगौ जाखोब्रा दस्ति? आरो बे हाखौ सोरनिफ्राय बायनो नागिरदों नों दस्ति? बेलाय बिसोर सानैनिफ्राय आरोलै। बिसोर सानैया गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट नङा होमबा? आच्छा, गामिनि हाखौ गामिनि मानसिफोरजों सावरायालासिनो सिरि सिरि फानखुमानो नागिरदों आरोना नोंसोर सानैया? ओइ सेक्रेटारि आरो प्रेसिडेन्ट नोंथां, मा आखल बेलाय? मालाय नोंसोर सानैया सन्थलाखौ जाम्बा बानायनो नागिरदों नामा? गामिनि हाखौ नोंसोरो गावसोरनि हा बायदि फानखुमानो नागिरदों नामा? आरो सन्थला दस्ति, नोंबो बिसोर सानैजोंनो जाम्बा बानायनो नागिरजाबाय आरो? जोंलाय मा जाम्बा बानायनो नागिरदों? मा जाम्बा बानायनो नागिराखैलै। बे गामिनि हाखौ नोंसोर सानैया बोरै सन्थलानो फाननो नागिरखो? बेथ' गामिनि रायजोफोरनि हासो। गामिनि रायजोफोरजोंथ' जेबो सावरायलायाखैनो माथो नोंसोर। आच्छा, दासो बुजिदों आं। फैसानि थाखाय नोंसोरो गामिनि मान सन्मान, गावसोरनि मान सन्मानखौबो फानजोबगोन नङा होमबा? आरो दस्ति, मालै बेफोरो? नोंनोलाय मानो बे दैखरखौ नांगौ जासोदोंब्रा? आंहा बे दैखरजों गोबां गोथौ सोमोन्दो
सोमोन्दो दङलै बम्ब्र बे दैखरखौ आं जावखुजानो बादों दैखरखौ जावखुनायावनो बयनिबो मोजांलै सन्थला बे दैखरफोरा मालाबा गथ'फोरा गब्रायबायबा मा जानांगौ जाखो बेबो लामा गेजेरावनो दङ लामानि जिंफोराव साइडफोराव थाबाबो जेबो नङामोन अब्लाबो आंनो बे दैखरखौ नांगौलै नांगौबा बे फैसाखौ नोंनो लादो बम्ब्र दस्ति थेवबो दैखरखौ जावखुनो नाङा सन्थला दस्ति नों आंनो दिनै घुस जासिबाय आरो बिदि नङालै दस्ति जायखिजाया आं बे दैखरखौ जावखुजानो बादोंलै आं माथो सानबाय थाखो बे फैसाखौ जों साथामबो रानना लानोसै दे खबरदार आंनि सिगाङाव बेफोरबायदि खोथा बुंनाङा रायजोनिसो बे हाया रायजोनिसो बै दैखरा बेनिखायनो जों साथामनिल' साननानै आं बेफोरबायदि घुस लायालै आं आंनि उदैखौल' नाया अब्लालाय नोंलाय मानोथो नोंनिल' खोथा साननानै बे दैखरखौ जावखुनो नागिरदों बे दैखर जावनाया आंनिल' खोथा नङाब्रा सेक्रेटारि नोंथां बे जाबाय जोंनि रायजोफोरनि मोजांनि थाखायसो बेनिखायनो आंखौ दुसिनानै लाब गैया सन्थला दस्ति नों बेफोरबायदि मानसिजों मानो उल्लु बानाय जायोलै थां नों बे फैसाखौ लानानै न'आव थांफिनदो आं दैखरखौ जावख्रुबनोसै प्लिजलै बम्ब्र नोंथां जावखुनाङालै आंखौ गाज्रि मोननाङा दस्ति बे बाराव आं नोंनि खोथाखौ लानो हानाय नङा मा खालामबावगोन आं दैखरखौ जुदि आं दिनै बासायाब्ला थाखा थिंख्लियाबो आंनाव थानाय नङा थाखा थिंख्लिनावनो आं माबा मोनसे खायदा बेहैनांसिगोन दासो गोसोखांदों आं थाखा थिंख्लिनावनो बुंहैनांसिगोन बम्ब्रआ दैखरखौ दाजावथों होननानै जानो नंला थाखा थिंख्लिखौनो लायनांसिगोन आं बम्ब्र दस्ति नों दैखरखौ जावखुथ'नाङा दे मा जालायखोब्रा दस्ति प्लिज आंनि खोथाखौ मानिथ' नों दैखरखौ जावखुथ'नाङा दे आं दसेनो फैफिनगोन दस्ति बिदि नेबाय थाजायालै प्लिज दस्ति दसेल' नेथ' आं दानो फैगोन अब्ला नों गोसोबायदि दैखरखौ जावखुनो हागोन प्लिज दस्तिनि खाथियाव आंनि बे खोथाखौ मानिदो जागोन दे नों थांनानै फैग्रोदो नाथाय बारा गोबाव खालामनाङा बारा गोबाव खालामा आं जागोन दे बे सन्थला दस्तियानोथ' मा जामारखोब्रा मा दैखरखौनो जावखुजानो बाखो बम्ब्र दस्ति जावखुथ'नाङा दै जागोन दे जागोन साला नेबावनांसिगोनलै आरो खोनासं गामिनि सेक्रेटारि आरो प्रेसिडेन्ट नोंथांमोन नोंसोरखौ गामिनि रायजोफोरा मोनसे फोथायना लाखिनानैसो नोंसोरखौ गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बानायदोंब्रा अननानै नोंसोरो बेफोरबायदि दा खालामलै गावसोरनि उदैखौल' दा सान एबारनिफ्राय गावसोरनि खोथाखौल' साननानै रायजोफोरनि खामानिफोरजों हेरा फेरि दा खालाम दै दा थांनो थां साला रायजोफोरनि प्रपार्टिखौ लानानै रायजोफोरनि खामानिफोरखौ लानानै दालाल मावनो नागिरदों बिसोर एबारनिफ्राय सेक्रेटारि प्रेसिडेन्टफोरखौनो सोलायनांसिगोन अब्लासिम नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै होबानो जाबाय आरो अन्नानै बे चेनेलखौबो साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै गालां गसाइ बेवहायनो दोनथारदोंमोन माथो आं थाखा थिंख्लिखौ बहा थांखोलै थाखा थिंख्लिया बहा थाबायलांखो हे गसाइ थाखा थिंख्लिखौ मोनाब्ला मा जानांगौ जाखो आं ना सोमसियासो बहाबा दोनबाय बायदों सोमसिनावनो सोंनांसिगोन मा जाखो सन्थला हे गसाइ दासो गोजोन मोनबाय आं मानो मा जाखो बे थिंख्लिखौलाय मानो लादोंब्रा लाबो आंनो बे थिंख्लिखौ सुदों आं नोंहालाय मानो माराम थिंख्लिखौ सोनानै दोननांगौ ओंखाम संग्रा न'आव माराम बुंनाङा लाबो नो हे गसाइ आंनि सना फिथर दासो मोनदों आं नोंखौ सन्थला बे मोनसे खुरैसो बेखौनो सना फिथर होनलायथारबाय आरो बे फैसाखौलाय बहा लानानै थांनो नागिरदों नों एसेबां बुरजा फैसा बहा लानानै थांनो नागिरमादों नों सन्थला सानसे आंनाव जेबो सोंथ' नांलालै नों सन्थला नों खालि बिदिल' बुङो आं माबा मोनसे सोंबा आंनाव जेबो सोंनाङा उनाव खोन्थागोनल' होननानै बुंबाय थायो आरो आंनो जेबो खोन्थाया उनाव खोन्थागोनलै सानसे दा टाइम गैथ'वा हे नों बिदिल' बुंबाय थायो देनां माबा मोनसे प्रब्लेमाव गोलैयोब्ला आं नोंखौ बासायनो हानाय नङा दे थाखा थिंख्लि थानायावलाय मा सिन्थाब्रा थाखा थिंख्लि दंखायोना आंहा दा आं सिगांग्रो मोदायजोनि दैखरखौ बासायग्रोनोसै आंनि जिउनि थाखा थिंख्लि सनानि रानि नोंनो आंनि जिउ नोंनो आंनि जिउमा बेनिखायनो दिनै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिनाय आंनि आरजखौ आजावदो अन्नानै दैखरखौ जावखुनो दाहोसै बम्ब्रमाखौ दे थाखा थिंख्लि साला मिसा मिसि दैखरखौ जावखुनो नागिरनायावसो टाइम बरबाद खालामबायलां
ओरैनो सन्थलाया जाखुना होननानै बुङाखैथ' र' सन्थला दस्तिनि खोथाखौनो मानिनानै बे दैखरखौ आं बेरा दुंनानै दोनफैनोसै थाबैनो दैखरखौ दुंथेफैनोसै आं जाहाथे रावबो बे दैखराव गोलैना थायै बायदि आरो बे दैखरा ब्रिटिश मुगानि दैखरबालाय बेनिखायनो जारिमिन महरै नेरसोन महरै थाथोंसै दे थांनोसै आंबो अफिसाव र' सन्थलानो फन खालामना खोन्थाहरनि आं हेलौ दस्ति ओइ बमब्रा दस्ति नों दैखरखौ जावखुबाय नामाब्रा देत फाग्ला जादों नामा जावखुलालै गोदोनि राजा रानिनि ब्रिटिश मुगानि दैखरखौलाय आंलाय बोरै जावखुनांगौ जाखोब्रा जावखुलालै धन्यबादलै दस्ति जायखिजाया धन्यबाद दस्ति धन्यबादलै थाखा थिंख्लि बमब्रमाया दैखरखौ जावखुवासै बेनिखायनो आं जोबोद गोजोननाय मोनबायलै आं बायदि खुसि सुबुङानो रावबो गैला बायदिसो मोनबाय आं आच्छा बिराद खुसियाव दंथारो नामाब्रा सन्थला नोंलाय हरलाय नोंनि खुसिखौबो आंनो खावसे खुसिखौल' मानो नांगौब्रा अमा राजा आंनि दुखुखौबो खावसे लांदो सोरबाखि खुसिखौल' बियो आरो दुखुखौबो बिनांगौ ना दुखुआव बाहागो लानो आंहा टाइम गैथ'वा आच्छा फैसा नामा बियो हे गसाइ मा जाबावगोन दा बबेनि इसिबां बुरजा फैसाब्रा सन्थला बेयाव अमा राजाया रेड मारिनोसो फैबाय नामाब्रा सन्थला बबेनि इसिबां बुरजा फैसा लानानै दोनफैदोंलै नों आच्छा रिप्लाइ गैया आरोना नोंनाव जेबो नङा दे बिनि फिननायखौ उनावबाबो लासै लासै होबानो जाबाय आरो आं आलासि लानानै फैफाखादों आलासि ओइ नोंथांमोन फै पुलिस नोंथांमोन सन्थलानि न'आव थांलाय मा दं मा गैया एलु एला नायलाय आरो नुबाय दा नोंथांमोन सन्थलानाव बेसेबां बुरजा फैसा दङ न' सिङावबा बेसेबां बुरजा फैसा थाबावगोन थांनां नायलाय आयो महाराजा आंबो ल'फोरखौ एसे मिन्थियोब्रा नोंसोरनाव वारेन्ट दङ आरो नैबे अमा राजाखौ एसेल' सानदों नामा अमा राजाया बेनिबो इन्तिजाम खालामनानै लाबोखादोंब्रा ओइ पुलिस नोंथां वारेन्टखौ खोन्थालाय नै बेनो वारेन्टआ जाबाय दे पुलिस नोंथां थांनानै न' सिङाव मा दं मा गैया एलु एला खना खनला नायजोबदो जागोन सार अमा राजा मा खालामनो नागिरखोब्रा नोंलाय साला दिनैसिम पलिटिकेल लाइनाव आगान होनाया 1 इयारानो जानोसै थेवबो आंनि आखायाव फैसा थाखायानो गैया नाथाय नोंहासो मालाबानो आंनिख्रुइ माहाजोन जाखुमानानै दङ बेफोर गासिबो ब्लेक मानिनि थाखाय नङा होमबा बेनिखायनो नोंसोर बायदि मानसिखौ जेलावसो दोनहैनांगौ बिदि खालामनाङाब्रा नोंखौ बिदि हेगारदावना होयोब्ला गोबां मानसिखौबो ओरैनो हगारनाय जागोन बेनिखायनो नोंनिफ्रायनो स्टार्ट खालामनोसै आं आरो बे नोंनि आखायाव लानाया मालाय बै खेबसेबो आं लाना थांनायाव बिराद दावराव खालामदोंमोन नों मा बुस्थु बियो आं साहा लोंग्रासोलै होमबालाय मानोथो लाफाबाय थायो नंखाय बाखाय खुरैफोरखौनो जियानो जादोला दिनै नों सोमस्रिनि ओंखाम संनाय मोनजालाथ' जेलनि ओंखामखौसो मोनजासिगोन मा होनदों नों अमा राजा सन्थलाया जेलनि ओंखाम मोनजागोन मालाय सोमस्रि नोंबो मिथिया नामा सन्थलाया बबेनिफ्राय फैसा मोनबोदों नोंनाव फिननाय दङ ना बिनि गैया दा नोंनावबो बिनि फिननाय नङा होमब्ला सन्थलाया बबेनिफ्राय फैसा मोनदों बबेनिफ्राय फैसा मोननानै इसिबां गिदिर गिदिर न' लुदों गारि गुरा बायदों बेफोरखौ नों जेबो मिथिया नङा होमबा सोमस्रि आं दा मा फिननाय होबावनो दे सन्थलायाथ' आंनो जेबोखौनो खोन्थायाखै आं मिथिखायोब्रा सोमस्रि नों जेबो मिथिया होननानै बेनिखायनो आङो दिनै सन्थलाखौ एरेस्ट खालामनो फैदों मा थिगलाय सन्थलाखौ दानो साजा होखायाब्ला इयुनावबो मा मा खामानि मावगोन बेखौ रावबो मिथिनाय नङा सार मा इसिबां बुरजा फैसा हायला आं बेयाव जासिगोन सोरबा हमथाफैदो आंखौ सार आं दं सिन्था खालामनाङा आयौ मा इसिबां बुरजा फैसालाय आं बिउ जायनि सिगां इन्सपेक्टर सन्थलाखौ एरेस्ट खालाम आरो जेलाव सोहैथां मा अमा राजा बेखौ नों मा बुंलाबायदों आं मालाय मा बुंबावनो सोमस्रि सन्थलाया जिबायदि घोटाला मावदों बेनिखायनो बेखौ जेलावसो दोनहरनांगौ नाथाय आं दि बेफोर फैसाखौ सिखाव खावनानै लाबोआखैना अब्ला बुं मानिफ्राय मोनदों बेफोर फैसाखौ गसाइ मा होननानै फिनबावनो आं दि थाखा थिंख्लिनिफ्राय फैसा बिनानैसो लायो होननानै इन्सपेक्टर मा मोखां नायबाय थाखो बेफोर फैसाखौ आरो सन्थलाखौ लानानै थ'दो जागोन सार प्लिज अमा राजा बिदि दा खालाम आइ एम सरि सोमस्रि आं नोंखौ हेफाजाब होनो हानाय नङा ओइ सन्थला बुं दा नों बे फैसाखौ खावनानै लाबोआखै होननानै खिन्थाना नों बे फैसाखौ बबेनिफ्राय लाबोदों प्लिज सन्थला प्लिज ना सन्थला प्लिज आं नोंनो खोन्थानो हानायमोनब्ला सोमस्रि आंखौ निमाहा होदो सोमस्रि प्लिज सन्थला अमा राजानो खोन्थाना नों फैसा सिखाव नङा होननानै बेनाव मा फिननाय थाबावनो सोमस्रि बे घोटाला मावदोंना इन्सपेक्टर लानानै थ'दो मा मोखां नायबाय थाखो सन्थला नोंथां थौदो सन्थला थौदो जागोन दे थौदो आरो सोमस्रि नैबे आंनि खुरैखौ मोजाङै जोथोनै दोनदे सन्थला सोमस्रि मोजाङै थादै आरो जोंलारिखौबो मोजाङै नायदे दा पुलिस नोंथां
सन्तला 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 समस्रि जाबायदि गाबनांला सन्तला हामबायसै दे समस्रि गाबनांला अमा राजा औ समस्रि बुं अमा राजा नों गोदोबो सिख्ला समाव आंखौ जोबोद दुखु होयोमोन आरो हाबानि उनाव दासिमबो नों आंखौ दुखुखौनो होबाय थायो गोसोम साया जानानै आंनि जिउआव मानो थाफाबाय थायो नों हो अमा राजा हाबा जाखांनायनि उनावबो आंखौ नों मानो सिलिंखार खालामनो नाजायो दासिमबो आंनि जिउखौ मानो उदांस्रि होआखै नों अमा राजा दासिमबो आंनि जिउआव मानो नों अर लगायबाय थायो अमा राजा नाथाय समस्रि आंथ' नोंनि मोजांनि थाखायसो मावदों मा मोजांनि थाखाय खामानि मावदों नों अमा राजा नोंथ' मिथिखायो सन्तलाया मालाबाबो सिखाव खामानि मावा होननानै नों मानो सन्तलाखौ बेफोरबायदि खालामगोन नोङो अमा राजा जेब्लाबो जोंनि जिउआवल' मानो अर लगायबाय थायो नों अमा राजा नों गोरोन्थि बुजिबायलै समस्रि ओंखारलां आंनि न'निफ्राय ओंखारलां बे जिउआव थांना थासान्दियाव जानो हागौ आं नोंखौ नायनोनो हानाय नंला जेब्लासिम आंनि सन्तलाया बे न'आव मोनफैया ओंखारलां अमा राजा ओंखारलां जल्दि ओंखारलां होनदों ना अमा राजा ओंखारलां सार बे न'निफ्राय थांनायानो मोजां जासिगोन खोमा अमा राजा बे जिउआव आं नोंखौ मालाबाबो निमाहा होनो हानाय नंला अमा राजा मालाबाबो आंनि जिउखौ नोङो जेब्लाबो खस्थ'ल' होयो दुखुल' होयो अमा राजा आं नोंखौ मुगैयो अमा राजा आं नोंखौ मुगैयो ओंखारलां आंनि न'निफ्राय थारैनो नों आंनि जिउनि मोनसे गाज्रि ग्रहसो जेब्लानो फैयो गाज्रिल' रादाब लानानै फैयो ओंखारलां अमा राजा ओंखारलां होनदों ना जागोन दे समस्रि जागोन आं बुंखादोंमोन ना सन्तला आंनिफ्राय खोथा लाखुमायोब्ला आं नोंखौ जेबो हेफाजाब होनो हानाय नङा होननानै आं दा बोरै खिथाबावनो दे पुलिसनि सिगाङाव नों दायनिगिरि नङा होननानै फैसा सिखाव नङा होननानै नाथाय आं बेखौ मिथिगौ सन्तला नोंदि सिखाव खावाखै होननानै अब्लाबो आंनाव जेबो फोरमान गैया सन्तला नोंखौ दायनिगिरि नङा होननानै बुंनो नों आंनो मानो जेबो खोन्थायालासिनो बाथ्राफोरखौ दोनखुमानाय सन्तला आं नोंखौ दा बोरै बासायनांगौ जाखो दे बोरै बासायनांगौ जाखो आं दा सोरनि सेराव थांनानै बुंहैनो दे नार्जि बुदांनि सेरावनो थांनांसिगोन बेल' आंखौ हेफाजाब होनो हासिगोन